Sudah, sapa-sapa deh, kecilkan. Sapa-sapa deh, sapa-sapa. Dah, silakan dah. Bah. Kalau boleh, coba dia. Ya. Kapan dah? Dah. Sapa dah. Dah. Halo. Wah. Này ơi. Sapa deh, sapa. Deh. Sudah deh, satu deh. Sudah. Nama musuh. Deh. Satu deh, ada. Deh. Sapa deh. Nah. Nah. Orang kerja saja. Duh. Wah. Nah, sudah. Sudah. Ada deh. Live udah live. 네, 누군지 소문 다. Praisa gidir sar, praisa, goso he. Wah, lebih saja birat tingor nih, hugasin. Lau, bro, praisa gidir sar. Nih lauginya ses geliskin deh ya. Sör hayu naik margen, naik hari bisigo sör hayu. Wah, gaya lain nih unia tuh gaya ses. Kan dia ses hari baik. Borman nih bicara den jargus hugasino, pasau tangna dengan bicara nih. Gaya, bitu berat tingor nih. Wah, berat tingor. Praisa gitar goso unti सानै दंबावो प्राइसखौ सासेया गैला फास लागा सानै फास सेकेन्ड आरो बैथि आंनि र' हा गथ'फोरनि बारनाय हामारबाय आथिं नांबाय dia budak lah hari dia. Ya. Silakan. Hah? Jara abai. Bisu sahabat ya. Siapa huruf dah. Mobile kulilah. Live थांनो थाखाय jambar le sila. Ya. Jangan aja. Mana jumpa nah. Bat ada uri ini parbai. Suluri. Banyak dah, mana dah.
Wah, urina jadi berbaik. Izar. Phớt ra bảo không có level phớt ra bảo không có level nè mới ra mắt nè rồi nè Tulungga puri tulungga. Salam baca sih ha. Nè. Nè, apa mana tahu? Kan. Người yang kucu. Hadang hot, sedang baik buat. Bicu ini bargen, ini bargen bicu. Nang baik. Hamba. Boria, super. Nè. Ada bangai kucu kalau nak lagi deh, bangai silo. Cara kucu mana? Ini sisuk parai nak bicu. Nè, angkat. Ada punya, ya, punya apa? Punya apa? Sangba. Ya, sini aja dong. Ya, angkat. Ini. Oh, hai kau lagi dengan aku. Lai kau sih. Punya apa? Kemudian. Punya hadeng. Nah, Hadeng. Ibu nak bersilah ibra. Puria. Pura army sakri menggelam sudah. kata saja baru ya. Abas. Yang lomba aja marah sini ada ha. Parna aja sih. Nah. Susahnya ada lah. Apa sudah? Deh. Deh barde. Deh, susahnya deh baru deh. Susahnya. Susahnya deh. Mana sih ajak denda. Tak tahu akas agila, halang baca. Deh. Barah Jabat. Boria, super. Habai. Habai. Orang tangan lain sih baru. Deh. Ini bar macam bar aceh. Bicu ini bargen dia. Wah, Boria, super. Deh. Boria. Sama. Kami susah kami terus. Ilmu orang kami sudah. Nah. Berau susah kami sudah. Nah, boleh hebat. Hubai. Boria. Ba. Dia jadi barle udah berat. Hai deh, berau. Boria. Nah, benar bangai. Nah. Baik, senang baik. Ada mau हिन्जावसाफोर नि खर' थुरसि लानायखौ खिथिनि रायजोफोर लाइभ होदों दे एबार हिन्जावसाफोरनि सिख्लाफोरनि खर' थुरसि लानाय प्राइसआ गिदिरथार नानिमोर गोसो हो प्राइसआ गिदिरथार दे Hei, Ro, saksilu bung, sure, ha? Bung deh, 1, 2, 3, go! Goso he, price gidirsar, goso he. Khoro thursi lanai. Biराद गोसो होदों बिथांमोना बिराद गोसो होदों नै सानैया उन जाबोबाय Hei, mama. Susmita, goso ho. Price-a biराद गिदिर. गन हमग्राफोरखौबो देखायगोन. गन हमग्राफोर सानैया नै.
बिसोर साथाममोन फार्स्ट सेकेन्ड थांगोन बायदि नांदों बिसोर साथामा बेनिफ्राय गन हमग्राफोरा नै सेस फार्स्ट सेकेन्ड बिथांमोना गाबसुलि गोसो हो अस्ट्रेलिया फार्स्ट थांगासिनो दङ गोदोनिया खायलें जालांबाय फार्स्ट सेकेन्ड बरिया आरो बारनायखौ देखायलायसै र' Monas goसो इसे नांबोबाय नांबाय सानैनोबो नांबाय वा बिसोरो बेलकनियाव गसं जनानै दङ नायगासिनो खेलखौ मा नाम नोंसोरा नुवाखै मा मावगासिनो बारथार सिबो नांबाय बिसोरा बरिया फार्स्ट थांबाय फार्स्ट थांबाय हाबानो हायासै मोनसेबो हायासै सेकेन्डआव मोनसे हिनजावखौ लाना खारनाय खेलखौ होबानो होआसै होगोन हिनजाव लाना खारनाय खेलखौ होगोन ना होगोन न आच्छा सालथे हाबानो हायासै नोंलाय बिदिसो जाबाय सालथे गोदोराबो नै खेल होनायाव बेस्थ' जादों सयजन दङ दा दसे सयजनल' दङ लाइफआव मोजांखौनो बावगारदों मोजां मोनसे खेल हाय बुरिफोरनि खारनाय बाब इन्टारेस्टिं सासेयासो गेजेर ससेनिफ्राय जाहायबाय नै खामानि गैया फार्स्ट प्राइसा गिदिरथार बरिया फार्स्ट सेकेन्डआव नै जोंहा आनैया गिदिर माबा आनैया सेकेन्ड प्राइज मोनबाय इन्टारेस्टिं खेल जागासिनो दङ नोंलाय हायासै मोनसेबो हायासै दासो आच्छा दे एबार मानि जुनियरनि नामा बाब नै गोजौथार बरिया पुरा आसाम राइफल मोनदों बिसोरो बरिया लागा हाबादों फाइटिं नांबाय गैया आथिं सिखाया बियो मा ना खै फुट जागोन बियो खै फुट जागोन सारि फुट सारि फुटखौनो बारनो हायाखै सेंग्राफोरा दे नै सारि फुट गोजौआ
बयसफोरनिखौनो जों लिदोंबाबो लानाङा दंला दे फाइटे गोसो हो प्राइसआ गिदिरथार ओइ सेस गैया हायासै बुगा गोसो हो नांगौना नाङासै नुस्लाबलासै बरिया सुपार बरिया बायदि गोसो गैला नांबाय प्रितम आथिं गोलौ लानानै गोसो हो बेहा खिबु नांबाय थादों माहाय बोलो होबावनोबो हागौमोन प्रितम गोसो हो बोलो हाबाय एबार हाबाय मोजां बोलो हो हामारबाय एबार गोजौ खालामदो एबार माहाय दंला माहाय दंला दे बामुला बा सुपार डेन्जार हायोना बियो बारनो थ'बे तुमा जाला बियो हामारदों फाइटि गोसो बरिया हामारबा फैजौ एबार 5 फुटनि खाथियाव थांबाय 4 फुट 10 इन्सिनो 4 फुट 10 इन्सि दे 4 फुट 10 इन्सि मिथिंगा गोसो हो बोलो हो मिस्टेक भुल जाबाय प्रितम आथिङा दाउब'नि बायदि ना नांबोबाय ज्रिदनो दे गोसो हो खिबुआ नांबोबाय बांबुला गोसो हो खिबुआ नांबाय बिसोरो सब जेननाय गोनजा जेननानै थानाय गोनजा बिसोरो रावबो हायासै बिसोरो रावबो हायासै जेननाय गोनजा नों गेलेयासै नै बिथाङाबो हारिबाय मस्ट माने फेमासमोन खेलायाव गोदान बोसोरनि प्राइजखौ 10टा होबा 10टाखौबो लाग्रामोन बिथाङा हारिबाय गैला लाबाय दैनो लाखांबाय मामुला गोसो आखाया नांबाय प्रितम नांबोबाय नायग्राफोरखौ खनसे देखायबावनि नायगिरिफोरखौ बे बयकआव गासिबो न'फोरखौ गारबोजोबनानै खेला दुला नायनो फैदों रायजोफोर नै बिथांमोना सब प्राइज देरहाजोबनाय गोनजा रायजोफोर बिथांमोना गासिबो गिदिर खर' थुरसि लानाय खारनाय रानिं बारनाय सब नोंबो हाबाय नोंस्रा खेल गैला थिं बुनायखौ थाब होदो दे
बेखौनो दे एबार लास्ट खोनसे बावदो फाइनाल दे बांबुला गोसो दे खिबुआ नांबाय खिबुआ नांबाय मोजां हाबाय बुरिया प्राइजखौ मोनमारबाय बिसोरा बिसोर सानैनो सानसे बावनाय जादों एकदम लास्टनो बियो सोरबा सिंथिं हाबलांबाबो गैला गोसो खिबुआ नांबाय एसे बुरिया हाबाय बिथाङा हामारबाय एबार बोरायफोरनि दे हिनजाव लानायफोरनि एबार नोंसोर बायदिनि एबार बिथांमोननि हाइ जाम्प लं जाम्प हिनजाव लानायफोरनि एबार बारजोबगोन गासैबो दे जोंहा गादां फिसायाबो बारगोन दे बिसोरनिखौ फोजौ सालथायाबो हायो होनलाय हामारो दे हायो दे गैया बिदि नङा फंबाय बिदि नङा बिथिं इन्टारेस्टिं खेल सोलिगासिनो दङ आइजोफोरनि थिं बुनाय बहुत इन्टारेस्टिं नायलांबाय था आइजोफोरनि थिं बुनाय प्राइजआ गिदिरथार नैबे थिंखौ बुफायनांगौ बे थिंखौ सोर हायोमोन थिंआ बोरैबा फिसाबाथाय सेस दे थिं बुनाय रायजोफोर आइजोफोरनि थिं बुनाय मेगन खाथेनाय जाबाय मेगनखौ खाथेनानै बेखौ सोर फागथामसो फिदिंबावनाय जागोन दे पार्टिसिपेट खालामनो नैबे बिथाङानो बिदि फिदिंनाय जाबाय एबार होबोसिगोन दै दे सिरि था गासिबो आन्दाज मोनो नङाबा प्राइजखौ मोनबाय बेसेरा मोनमारबाय दे आरो एबार सोर
Akbasi feeding-ka? मा बुस्थुआ? Oh, लागोन एसांबाबो खोरोलै नोंबो जों बुजागोन नै मैगं सोबोना बारलायलाय Kesalahan soalnya apa terang, nomor lalu susah kalau terang. Ayo saya lagi terang. Oh, dah. Saya kamu hari dia, saya kamu dia. Dua. Oh, dia mana kalau besar soalnya. Nah, ya berapa? Dalam. Hamar bay. Oh, nudung dang bisiro. Nomor lana sesa kala. Sani गेलेबाय सानैबो हाबाय. आरो एबार हाइजामाव हांलायनोसैलाय. हाइजाम. 8 टाका गोसो. बरिया सुपार. Gana aja beda. Udah nomor lana sesa kalan. जेब्रा गोसो. नांबाय. Alam ye. Nomor tak. Dah ke cepat boleh. Sudah. नांबाय. Kalau sesanya hal ya. जायफोरा फार्स्टआव हांदों बिसोर साथामसो देलाय दे सोर देरहाखो ना दंबावो एक नम्बराव हाङो दे प्राइसआ गिदिरथार दे बारग्राफोरा हनै माथिं दं नुवाखै बैथिंनिफ्रायसो खारबोगोन आरोखि गोसो बल नै गैला बेसेरा सेस हामारबाय हा बुरिफोरनि थिं बुनाय फैबावा एबार सेस आब' माइदां गोसो हो प्राइसआ गिदिरथार आं थिंनो दङ आंनि सिदा फै बारा खाथियाव थांजाया बारा खाथियाव थांबा दोलागोनसो Aduh dah. Oh, punya apa? Pola tu mana dah? नोङो खोलाहानो दङ दैथुनलाहानो लामायावनो दङ खारबावना सिगोनसो खारनाया सिसानिया खारबावनांगोनसो सिसानिया खारबावदे दे लागा साइकेलखौनो बुख्रेबबायमोन साफा नै थिङा बिथिंसो दङ होबायमोन साइकेलखौ दाउला सौलायनायखौ होदोलै दे गोदान बोसोरनि उइस खालामहरदोब्रा बिसोर सानैया थांबाय दै बिसोर खारबावनांगौ नै मिलायासैनो बेसेरा गैला
हालाया मिलायासै बिसोर सानो खारबावनांगोन दे हाबायदांलै नाङासै दां हाबाय दे हाबाय 8 थाखा गोसो हो नै बिना खिबन नांबाय थायो बिसोर सानैया सोब फार्स्ट थाङो दे बिसोर सानैया दै थाङो फार्स्ट बिसोर सानैया एबार मेगन खाथेनाय दै मेगन खाथेनाय एबाराव दांबाय बे हले मोनखाथारबाय नांथालांबाय नांबाय दे एबारावबो नांबाय दे एबाराव सासे दंबावो दे बे समान समान जाबाय बिसोरो खारबावनांसिगोनसो बिसोरो सानैया खारबावनांसै सोर फार्स्ट सोर लास्ट दे बुंनायफोरा बारलांबायसो गैला बिसोरो बहनै बेहा ओरैनो खारगारदोंसो बिनिया आरो बेहा नांबावबाय नांगोरावबो आरो सानैया मेंबाय बिसोरो मेंबाय जिरायनानै खारबाव दे बिसोर सानो खारबाय थानो फार्स्ट थाङो नाङो नामा सोरबा फार्स्ट थांनोसै दे एबाराव Nampak. Harus saja. Gila. Aja nambah. Gila. Cinggu bunan ini khusus sama saja. Banyak semua, angku sih hubai mat. Debar sir. Ebar mos. Dan surprise mun bunai. Dap. Saya kau mun bunai komen hobra. Dos paksa feeding kah begitu dos paksa. Kalang bay. Alaga. First prize kini muna apa bicara? Ada parne uthang silai. Bed dia apa khel dong? Bed dia keburin laba kai. Rasi. Lagau. Sendel kan lainan ne batu bicara. Ebar benga. Kondisi lu mana? Bisa pusu bau iseng kah highlight? Jalan. Abu sih dia udah sana sih mungkin hayasi bicara.
Wah, danger barle Rasia. Roh, Tadi deh. hoboबाय दे सासेया खिन्थु. Laga! Dangबायमोन माखौबासो. 아직 시대 하이네 바지 못칠라. Yes, gaya. Hei, nengah bini price kelan. Nengah. Deh. Era, gaya. Lu bini baca dah. Lemah gambar kada. Dulal bhai, gusu hai. Ya, gaya. Deh. Price gitar. Ya, gaya. Belai, kubaran. Yang ini itu ada. Wah, hadeng. Kindu. Benga, makota juniorni मानसिफोरा बिनिफ्राय बांसिन गोजौ बारो आरो. Juniorनि मानसिफोरा बिनिफ्राय बांसिन गोजौ बारनो हायो. हागोन र' जोंबो लासैसो. दे. जोंनिखौ 1 फुटखौनो गोजौ होखाबावना. एबार इन्टारेस्टिं खेला जानो थांगासिनो दङ. जोबोर इन्टारेस्टिं एबारनि खेला. बेलाय मा दै लोंनाय नामा? दै लोंनाय ना? दे. दे. बे खेला बिराद इन्टारेस्टिं. बे खेला बिराद इन्टारेस्टिं दै. बिनो होबा बिना खम जाबाय दैया. दे. Very interesting. Noah, sur बेसेबां लोंनो हायो नामा? Sur फास लोंखाङो. Sur फास लोंखाङो, प्राइसआ गिदिरथार. दे. खुगाजोंसो लोंनांगौ, आखाइजों लोंनो मोना. दे माबाया डाइरेक्टरा 1 2 3 होनना होदो. प्राइसआ गिदिरथार. दे नाम्बार होलायखो. नाम्बार होदो दे. प्राइस खेलानो बिराद बे हालत दे पूरा फुल दावराव लागाव सोरबा गोबागल'जोबगोन दे मोजाङै लां सोर दं कमेन्ट खालामला लाइफआव आजुराय हा थेंक इउ
Akhirnya cilazap, deh. Delay start kamdo. Go. Lagau. Hudung jelah. Musuh ni leng ses. Lagau bukai kau. Hagen halam munne lang gue bisiko. Price kintu kudu tar gusu ano ini aja aku. Suraba guntung habang lelang bay. Hey, lagau. Wah, yang tar dong kunai. Zaya. Hey. Yalah. Kela siapa? Sini mai ba. Daula solainai gurung-gurung haigasiनो दङ हौवाफोरनि देन्जार हाइगासिनो दङ थुलुंगा नोंसा मामाखौ हाइनोत मामाखौ मा गैया लाइफआव मानसियानो गैया सानैल'सो दं मा गैया सासे मानसि खिथिनो थांगासिनो दं आङो फुंनिफ्रायनो सानदुं गोसायाव जनानै लेक्सार होगासिनो दङ सासे मानसि देखायहैनि र' जोंहा लेक्सारमोनखौ देखायहैनि फुंनिफ्रायनो सानदुं गोसायाव जिरायनानै माइकआव लेक्सार होगासिनो दङ मोजां दे मोजां खारदे मोजां लास्ट एबाराव लास्ट जागोन दे एबाराव लास्ट माइ लास्ट आयं बे खारनायालाय माबा आयं बे जिदुं बारहोदोंना एबाराव बिसोर साथाम दंबावो बिसोर साथाम जाय नायनो बे एक नम्बराव हांसिगोन आयं गरम मोनदोंना मोनाखै गरमखौलाय मोनदों अब्लाबो थानो मोजां जाबायना आयं दे गैयालै माथो दे बिसोर सानैया आरो दा एबाराव दे एबाराव बिसोर सानैया दे आथिं नांबाय माबानो जाबाय गैला जावायसोआ बाहायासै कुवालिटिया बोरै जादोंलाय नायलाय माबा नायलाय इउटुबाव मोजां खेला हाइगासिनो दङ लास्टिंसो हाइगासिनो दङ मोजां खेला बबेनो ए बारा मोजां हायाखै माथो कुवालिटिया नेटनि थाखायबो जाहैदों ना नेट गैया बायदि जायो हा नेट गैया बायदि जायो नंगौ ए स्ल' जादों माथो नेट हाइ नांगौ बरिया हामारबाय एबार हिनजावसाफोरनि दै लोंनाय दै सोर बेसेबां थाब लोंखांनो हायो हिनजावसाफोरनि दै लोंनाय एबार सोर बेसेबां थाब लोंसिननो हायो दे Lagau, price lagi dikar kintu. Sini ada lagi.
सुस्मिताया हाबाय एबार दाउला सौलायनाय लागाव होगासिनो नै लागाव ओइ लागाव ओइ लागाव ओइ लागाव ओइ लागाव ओइ लागाव ओइ लागाव जा जल्द गोलैबाय बिराद खुसि बिबो खारबाबो जों दे एबार हायोना हायासै नोंसोरो गैला